मालायफोरनि खोनानाय बाथ्राखौ लानानै आङो गिता आरो बिरबलनि गेजेराव जे माने बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड होननाय मोनसे सोदोब ओंखारदोंमोन दा बेफोरो माने मोनसे जुस आरोखि बे रागानि खेथ्रआव ओंखारदों बेखौ आं दिनै माने मिडियानि सिगाङाव नोंथांमोननि सिगाङाव आं बुंबाय जे बे जेबो नङा बे मिसा खोथा आरो आंबो बे खोथाफोरखौ मालायनिफ्राय खोनानानैसो बुंदोंमोन दा आङो बेखौनो क्लियार होनो नागिरदों जे बिरबल आरो गितानि माने सानैनि गेजेराव बेबादि जेबो गोथौ सोमोन्दो गैया आं दिनै माने गोबां मानसिनाव सोंनानै आङो क्लियार लानानै मोनबाय बेबादि नङा आंनो बे आंनि मोननांगौ फैसाखौ बिरबल गितानि थ्रुयै बिथाङा हरबाय दा बेनि थाखाय आं प्रकाश भाइखौबो बुंगोन जे थेंक इउ प्रकाश भाइ नोंथाङा जे बेबायदि बुजिनानै आंनि फैसाखौ हरफिनदों बे बिराद मोजां खोथा आरो बेबायदिनो इयुनाव नोङो मोजां खामानि मावलां नोंनि केरियारखौ बानायनानै ला बेखिनिखौ आं प्रकाशखौ खावलायदों दा बे लोगोफोर आं मोनसे बुस्थु देखायनो दै बेयो सोर नोंथांमोना नायबानो जाबाय बेनाराव फोराव नाय दै देखायनो नाय रजनी मेदामनि पस्टार चेन्नाइआव नाय रजनी मेदामनि पस्टार नोंना लोगोफोर दख'ना गाननायबा साबसिन नुगौमोन ना गिबि खेब इदि आं बेनार नुदो बर'फोरखौ बेबो रजनी मेदामखौ बे चेन्नाइआवसो नुबावबाय आं जोंनि आसामावथ' नुवाखैना आं थ' बिदिनो बर'फोरखौ नुबा गोजोननाय मोनो